फरायसा सानजों लोब्बा लाखिनानै आं दोंसे खन्थाइ आवरायनो सानदों। बर'फोरनि मुं बावनाय खन्थाइनि मुं बड'फा। बुब्लिजों दैथिं जानाय खोमसि हरनि लांगोनायाव दान्दिसेनि बावथिना गेलेनानै गोदो गोदो उन्दुना थानाय हारिनो सोरांनि बनजार होनानै दै दोहौनि दै गुथाल बायदि बबेनिफ्राय फैयामोन। बबेयाव थांफिनखो नों बड'फा, बर' हारिनि बिफा। नों होलांनाय सान्थौ सानस्रि गियाननि आदर्शफोरा दिनैबो दङ जोंजों लोगोसे। जौथाय मुगा बोसोर मोब्लिबगासे सोरांनि बनजारजों दङ जों हारि धोरोम समाज नों आं बासियाजासे दिनैनि बे गोथार बुब्लिखौ गोबा गोबा आखाइयाव बिबार माला रेबगन बिजाब दैनानै फरायसा फरायसुलि गारजेन दिथागिरि फोरोंगिरि समाज सिबियारि हारिनि दैदेनगिरि नोंखौ मान होनो सिबिनो खुलुमनो माहारियारि फिरफिला बिरहोनानै नोंनिनो आरज गाबनो। हे बड'फा, जेरावखि थाया राहा दिन्थिहर, जेरैखि जाया गोहो हर नों जोंनो। हारि हादर आरो रायजोनि इयुनखौ मोजाङै दैदेनलांनो गेरेमसा बर' माहारि दालांनो